नै भकतपारायाव प्रग्राम गानो फैलायबाय बैसागो हानजा बानायनाय बैसागो सिख्ला मोसानाय बेबायदि बानायनायबो जागोन बेहाय जोंनि खेराइ हानजाया सफैबाय सोलिगासिनो दा दायो मोसागोन बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि हानजायाबो जोंनि हानजानि जोंनि हानजानि थियारि जाबाय मोसानो थाखाय बादायनायाव दायो थागथियारि जादों भकतपारा खेराइसालि हारिमु आफाद बैसा सिख्ला मोसानाय बादायनाय बेयाव जोंनिफ्राय बाहागो लागोन लेभेल सिटारबाय जोंनिफ्राय साबा मोसाखावरि दा जागायसिगोन दानसे उनाव 92 121 200 119 118 जोंनियाव थियारि जाबाय नै नैजौ dia सानै थांनानै दा बर्थमान 1 to 1 जोमै खाथाम थांबाय साथाम जाबाय
121 Jemairani bro. Number 19. Tengkol apa deh? Number 92. Soyjen. जोंनि ग्रुपनिफ्राय साथाम आरो गुबुन ग्रुपनिफ्राय साथाम सयजन सेकेन्ड राउन्डआव मानसिखौ आवग्रिनो हादों नंगौ कसारिपारा सेथि मानसिखौ आवग्रिनो हादों पुनिया गामि मानसिखौ मोननो हादों फारि नाम्बार 29 टिंगल कसारि नङा सिंसे फारि नाम्बार 23 पुजा बर' दिनैनि बादायलायनाय